তিনি ফাঁসাল 29 কৃষ্ণপুর ব্লক কমিটি বাই খবজা হরদিয়া ভিলেজ কমিটিनि চানপাড়া ওয়ার্ড নাম্বার 4 বদল হাবমানি লামসং পান্দা খাইजाखा पान्दाव खुं थामनो खुंनि खरक चिनै बुताराव बीजेपी ग्रेक तिपरा मथनि बानार रंफाइका पान्दाव बरनो लामसगिनाखा YTF नि GS महेन्द्र देवर्मा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बाबुजी देवर्मा ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट संजीव देवर्मा ते खवाइजनल नि मेम्बार मानिक देवर्मा TWF नि प्रेसिडेंट तापसी देवर्मा ते हलदिया विलेज कमिटिनि चेयरमैन बुदुराय देवर्मा ते कर्म BC नि चेयरमैन डॉक्टर विदेश देवर्मा आकर्षक खाबा खबाय लामसागो थामजन मारि फानेर न खाबा खबाय लामसागो बबाग्रा लंले देप्रा माथा लंले ग्रेटार तेप्रले लंले थामजन मारि फानेर न जों खाबाय खबाय लामसागो थामजन मारि फानेर न जों खाबाय खबाय लामसागो बबाग्रा लंले देप्रा माथा लं कुलेनो मीडिया पर्सन बेलेकना हमबाय तिनी जों 29 कृष्णपुरनि ब्लक कमिटी बिसिनो क्लाइजाक सेने हलदिया बिसिनि सनपरा 4 नम्बर वार्डनि चिनि काकासं तिनि बीजेपी नो याकरै चिनि तिप्रा मथानो हामजागै बरक चिनि तिनि बुवाग्रानो नाहारै बरक चिनि जे ग्रेटार तिप्रालेनो जे हामजागै बरक तिनि 3टा नुखुंनि 12टा भोटार्स जोंबाय तिनि बरक फाइक्या आवनि बागै बरकनो जों चिनि ब्लक कमिटी आइखौ चिनि डिस्ट्रिक्ट कमिटी निंगै जों बरनो लामसगैनो हाका तिनि ओ जागा चिनि बरनो लामसमनि जागा फाइसक पाइक्या चिनि ब्लक कमिटीनि प्रेसिडेंट संजीव देवर्मा ताई YTF नि सेंट्रल कमिटीनि GS चिनि बरंगनां महेन्द्र देवर्मा बरनो तिनि लामसगैनो हारमाखा बेलेखना हामबाय मारिओ तिनि मोहायकेनो चिनि मुंगिया कमियारदि ब्लक नि बिसिङो जे क्लाइजाक चिनि 14टा बिसिनि बिसिङो तरिक खाइ जोंबाय जतन तिप्रासा बुवाग्राना हामजागै जोंबाय बाक्सा लगिरि दङ तै बसकांनि जे 14 तारिख जे चिनि दिल्ली अभियान दंथानो जे थांगनि ग्रेटार तिप्रालेन सानतानि बरक बेलेखना खातम खाजांजागै तिनि बरक चिनि जागा तिप्रा माथा जन खलायफै हामबाय कुलेनो मीडिया पर्सन बेलेखना हामबाय तिनि जों 29 कृष्णपुरनि ब्लक कमिटीनि बिसिङो क्लाइजाक सेने हलदिया बिसिनि सनपरा 4 नम्बर वार्डनि चिनि काकासं तिनि बीजेपी नो याकरै चिनि तिप्रा मथानो हामजागै बरक चिनि तिनि बुवाग्रानो नाहारै बरक चिनि जे ग्रेटार तिप्रालेनो जे हामजागै बरक तिनि 3टा नुखुंनि 12टा भोटार्स जोंबाय तिनि बरक फाइक्या आवनि बागै बरकनो जों चिनि ब्लक कमिटी आइखौ चिनि डिस्ट्रिक्ट कमिटी निंगै जों बरनो लामसगैनो हाका तिनि ओ जागा चिनि बरनो लामसमनि जागा फाइसक पाइक्या चिनि ब्लक कमिटीनि प्रेसिडेंट संजीव देवर्मा ताई YTF नि सेंट्रल कमिटीनि GS चिनि बरंगनां महेन्द्र देवर्मा बरनो तिनि लामसगैनो हारमाखा बेलेखना हामबाय मारिओ तिनि मोहायकेनो चिनि मुंगिया कमियारदि ब्लक नि बिसिङो जे क्लाइजाक चिनि 14टा बिसिनि बिसिङो तरिक खाइ जोंबाय जतन तिप्रासा बुवाग्राना हामजागै जोंबाय बाक्सा लगिरि दङ तै बसकांनि जे 14 तारिख जे चिनि दिल्ली अभियान दंथानो जे थांगनि ग्रेटार तिप्रालेन सानतानि बरक बेलेखना खातम खाजांजागै तिनि बरक चिनि जागा तिप्रा माथा जन खलायफै हामबाय तिनि चिनि बुवाग्रानि नाहारमुं ताई तिप्रा माथानि तैजल मुंबाय चिनि मुंगिया कामि आरदि ब्लक नि बिसिङो क्लाइजाक हलदिया एडिसि विलेज हिंगाय तिनि ओ जागाव चिनि बुवाग्रानो हामजागै चिनि 19 दफा तिप्रा दफानो हामजागै जे चिनि कमाजाक मुकुमु रायजा तिप्रा हातायो जे कलगै दंमानि तिप्रा सारक अबनो बुवाग्रानि लगिवा रिनानि हिनै जारा फाइनायर हलदिया एडिसि विलेज 4 नং वार्ड नि इंगै बीजेपी नि बरक फाइनायर बुवाग्रानि नाहार मुंनो हामजागै इंगै चिनि तिप्रा माथानि इंगै बरकनो जों बेलायनो हामबाय ताई सिबाय ताई सेलुट इंगै ओ जागा तिनि जों फाइमांखा 3 फेमिली 12 भोटार इंगै अबनि बागैनो चिनि सारा तिप्रानि 19 दफा याखाबा तिप्रा दफा रकनो बुवाग्रानि नाहारमुं ताई चिनि क्षत्रिय चंद्र वंशनि जे नाहारमुं जे चिनि कमाजाक दंमोन जे तिनि
borok bo bobagar ni logi wono sampli ingui basa sinai heni je phaimani bagai jeng borokno chini khabar kubai lamsago Ani bumungkai Ronjit Devarma. Oke, tini norok tamni bagai BJP ya kali tini tipra mata fanya nak kisah saya kenal. Ja जों फाइमानि कारण kai बेफोरा माथा जे एडिसि हामांगो फाइमानि सामुं गाहाम तांमानि बागै जों अब बिजेपि नि याकरै बेफोरा माथावा जों जयनि फैखा Busuk family norok total file ya. 3 family 12टा भुटार 12 buta. Oke, tini norok buba grano logi na ini aja file ya. Bagai norok BJP ya kali tipra mata fanya nak. Mahara kan hamil sing faja. Maharan na hamda ki norok BJP ya kali tipra mata fanya. Sing faja. Aja. Hamai ka. Sama ta. Di Pralan buah grana hamda ka sing olo yu sing faja.